स्वीकार खालामनो बाध्य जादों जादों होननानै बुंनाय नङा नोंखौ बेबायदि गोबां खिलिबिलि जादों बेनि थाखाय जों अफिसारफोरनाव थांनानै जों सोंनांगोन नायगिरनांगोन होननानै बिदिनो खालामनाय जादों होननानै बेखौबो गावनो स्वीकार खालामदों ओंखायनो दिनै मा जादों जोंनि बिटिसिआव अशान्ति अराजकता सृष्टि जादों जाय जायगायाव अराजकता सृष्टि जायो खिलिबिलि जायो बै जायगायाव गोजोनै सान्थि भाबै थानानै रायजो राजाया दावगानाय जौगानायखौ मोननो हाया ओंखायनो दिनैनि समाव जोङो इउपिपिएलआ जायफ्रा इनाय अत्याचार भाबै जोंखौ सोबख'दों जोंनि मानसिया दिनै जोंखौ सोबख'दों आरो बै सोबख'नाय गैयै खालामनो थाखाय इउपिपिएलआ रायजो राजाखौ दिनै रायजो राजानि मुंखौ लानानै दिनै नांनो ओंखारदों बै नांनो ओंखारनायाव जों बेवहाय नुजाथिफैनाय रायजो राजाफ्रा जोंनि सोद्रोमाफ्रा मोजां भाबै खामानि मावोब्ला मोजां भाबै गावनि सक्तिखौ लानानै जुदि सानफ्रामबो 24 घन्टा नङाबाबो 1 घन्टा खामानि मावब्लाबो हयथ' जोंनि जि इउपिपिएल हान्जा बेयो न'खर मावोब्लानो 1 घन्टाखौ ओरैबायदि मावनांगौ नोंनि खाथियाव सोर दङ बेयाव थांना रायलायहै आरो बै नों जाय थांनानै रायलायदों बेखौ गुबुननो रायलायहै बे जि रादाब हान्जानि मावनो नागिरनाय जों मा मावनो नागिरदों जों मा लुबैयो रायलायलायनाय बे न'खरसेबो बै न'खर बै न'खरा सोरबा बुङोबा बैसो बेखौ रायलायनाय हिसाबै जुदि लायोबा बेबो मोजां भाबै प्रसार जायो आरो बेजोंनो जोंनि पार्टिनि जे सक्ति बेबो फैयो बेनिफ्राय सानफ्रामबो गावजों गाव खबर लालायनानै थाबायानो खबर लाखानांगोन जोंनि बुथ लेभेलाव सक्तिहारि खालामनांगोन आरो सक्तिहारि खालामोबा बैबायदि मोनसे न'खरनिफ्राय मोनसे न'खराव जोंनि जि पार्टिनि अबस्था जोंनि जि मावनो नागिरनाय बे मावनो नागिरनायखौ बुङोब्लानो हयथ' जोंनि बुथआ दिनै सांग्रां जानानै फैनो हागोन आरो बे बुथआ सांग्रां जायोब्लासो जोङो दिनै बिटिसिआव खुंथायाव थानानै रायजो राजानो जि मोननो लुबैनाय गांनाय उखैनाय जि इनाय अत्याचार भ्रष्टाचारि सरकारखौ जों जि होखारनो नागिरदों बैखौ जों होखारनो हागोन आरो बैनि सक्तियानो जाहैबाय बुथ कमिटि बे बुथ लेभेलाव जाय मानसिफोर थागोन आरो बैयाव जोंनि जाय नेताफोर थागोन बै नेताफ्रा आंनि बुथखौ आं थिग खालामनानै हरगोन होननानै दायित्व लानानै मावोब्लानो जों देरहासार जानो हायो गावनि बुथखौ गाव दायित्व लानो हागोन आं जेरैखि जाया आंनि बुथआव आङो भटखौ गुबुन हान्जाफोरनि बांसिन हरनाय दायित्वखौ आं लाबाय आरो बेनि थाखाय आं दिनैनिफ्रायनो खामानि मावनो थाखाय आंनि जाय मावथि हान्जाफोर दङ बेसोरखौ आं सम रायलायनानै खामानि मावनो होसिगोन होननानै माबा मोनसे पलिसि बानायनांगौ बे पलिसिखौ बानायनानै थाङोब्लानो हयथ' जाफुंसार जानो हायो भट बोनाय स्टेटनि राजखान्थिजों गेलेनो ओंखारदों ओंखायनो जों भटखौ होनांगोन भट बोनाय आरो बे भटखौ बोरैबा बोनो हागोन आं दहाय एसे बुंबाय गासैबो रायजोफोरा बेयाव खोब मोजाङै होसि खावसेयाव एक्सपार्टि होनो नागिरनानै जिहेतु बे जोंनि रायजो राजाफोरखौ सांग्रां खालामनाय दा जियानो दं जोंनि गेजेराव आं दहाय जाय साखा खुन्दुंनि बाथ्रा बुंदों बे साखा खुन्दुंनि बाथ्रा साखाखौ हाबदोंमोन ओरै गुमा समस्तिनिफ्राय ओंखारलांबाय आगोलनि जाय मानसिया डिएमटिनिनो एमसिएलएमोन रबार्ट नार्जारि होननाय बेबो ओंखारलांबाय बिसिनि जि कार्यकलापफोरखौ नुनानै गावजों गाव सोबख'लायबाय थानाय गावनो गावनो हारसिं हाग्रामाय लानानै खुंबाय थानाय बेखौ नुनानै दिनै सानसे गाबोन सानसे बारायनायखौ नुनानै दिनै एसेसो थाबा जेबो जानाय नंला भबिष्यत गाज्रि रायजो राजाखौ गाज्रि मोनजानांगोन फैगौ जों देरहानाय नङा होननानै दिनै गुबुन हान्जायाव थांबाय अबयसे बिसोर जोंनि गेजेराव जोंजों फैनोब्ला आगोलनिफ्राय एसे रायलायबाय थादोंमोन नाथाय जों दिनै हरखाबनो पार्टि सोलायबाय थानाय मानसिखौ जुदि जोंनियाव हरखाबनो बुजिया सोमजिया लायोब्ला एबा आरो इलेक्सन फैयोब्ला माबायदि जानो हागौ नायनानै जों एसे बेखौ जोंनि दरजाखौ बारा हरखाब खेवनानै होयैयाव थाब खेवनानै बिथांमोना गुबुन हान्जायाव हाबहैदों जोबोद गुवार बेबायदि हिसाबै जोङो जेसेबां फैसा हरनांगौमोन बाजेटआव जेसेबां थिसननांगौ बेबायदि थिसनाखै आरो बेबायदि थिसननाय जायैनि थाखायनो आङो हारसिङै नैबे जोंनि पिएम मुसुलफुरनिनो अनसुमैखौ सोंबाय सानसे आं गावनो हाबनानै सोंदों दा बे बाजेट जानायनि सिगां हाबगोन दे बे बाजेट जानायनि सिगांनो माबा मोनसे गावनि डिपार्टमेन्टनिफ्राय जेसेबां नांगौ बाजेटखौ गावनो खालामनानै जुदि साबमिट खालामनो हायोबा बेफोर माबा मोनसे थिसननो हायोब्ला हाया बिदिखौ रायलायनो थाखाय आं थांदोंमोन नाथाय बेखौ बानायखांना हरबाय रिलिगेटसो फैनानै हरैनिफ्राय आरो बानायजोबबाय साननो हरो